खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंसोरनो मोनजि जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियावनो दं, भारतआव सबसे बांसिन अखाया बबे हादरसायाव हायो? अपसनाव दं ए गवा, बि केरेला, सि मेघालय, डि सिक्किम। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि मेघालय। नैथियाव दं, गौतम बुद्धआ बबे बिफांनि गाहायाव गियानखौ मोनदोंमोन? अपसनाव दं ए निम, बि फाख्रि, सि थाइजौ, डि गाम्बारि। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि फाख्रि। थामथियाव दं, महात्मा गान्धीनि जोनोमा बबे रायजोआव जायामोन? अपसनाव दं ए गुजरात, बि महाराष्ट्र, सि उत्तर प्रदेश, डि अरुणाचल प्रदेश। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए गुजरात। ब्रैथियाव दं, गाइखेर दिहुनथायाव भारतआ बुहुमनि बेसे मासियाव दं? अपसनाव दं ए नैथि मासियाव, बि सेथि मासियाव, सि थामथि मासियाव, डि बाथि मासियाव। बिनि थार फिननाया जाहैबाय बि सेथि मासियाव। बाथियाव दं, बुहुमाव बबे जिबनि आयुआ सबसे गोलावसिन? अपसनाव दं ए गोलेर, बि मैदेर, सि जिराफ, डि खासेव। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि खासेव। दथियाव दं, बबे हादराव सबसे बांसिन साहा लोङो? अपसनाव दं ए चीन, बि तुर्की, सि भारत, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय बि तुर्की। स्निथियाव दं, बबे हादराव सानआ सबसे सिगां ओंखारो? अपसनाव दं ए भारत, बि जापान, सि निउजिलेन्ड, डि आमेरिका। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि निउजिलेन्ड। दाइनथियाव दं, गुफुर जिबौखौ बबे हादराव मोनो? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि आमेरिका, डि अस्ट्रेलिया। बिनि थार फिननाया जाहैबाय डि अस्ट्रेलिया। गुथियाव दं, खिस्रि जायोब्ला मा बेमारा हामो? अपसनाव दं ए खि गोरा, बि सुगार, सि अन्थाइ, डि केन्सार। बिनि थार फिननायानो जाहैबाय ए खि गोरा। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, सानफ्रोमबो फुङाव मा जायोब्ला मेलेमा खहा जायो? अपसनाव दं ए बुद, बि दालि, सि मोदोमफुल, डि लाइ। बिनि थार फिननायानो जाहैबाय डि लाइ।